아다니 컴퍼니 जोंनो नाङा 아다니 컴퍼니 go back 아다니 컴퍼니 go back जिल्लानि क'क्राझार जिल्ला बासबारि आनसलिकनि गेजेरजों मिरु आफादनिसिम बे रिपर्टिं जादों आरो बेखौनो सरजमिन तदन्त ग्राउन्ड रिपर्ट कालेक्शन खालामनो थाखाय आसलते बे मा प्रजेक्ट आरो बेजों बासबारि ओनसोलनि रायजो राजा पर्बतजरा साब डिभिजन एन्टायर बिटिआर ओनसोलनि बा काउन्सिलनि सरकार बा जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन आरो बेयाव मा बहायनो नागिरदों बे खोथाखौ लानानै आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै टीम आरो बासबारि आनसलिक एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जोंनि एबसुनि टीम आरो लकेल माखासे जि इन्टेलेक्चुवेल दङ जोंनि वेल विजार्सफोर दङ बिथांमोनजों आङो बासबारि आनसलिक एबसु अफिसाव सावरायदों। दिपेन बर'आ फैदोंमोन बिथाङा ससेल' फैनानै आबसु अफिसनिफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्सार होनानै थांदों खारन बिथांखौ आं खावलायनो सानदों सुख दुख रायजो राजानि सुखु दुखुखौ नायनोब्ला बे हानि अबस्थाया मामोन एक्चुअली मामोन बे हानि अबस्थाया बेखौ साहस दंब्ला बिथांमोना बे ओनसोलाव फैनानै मानो रायजो राजानाव सोंफैयाखै आरो प्रजेक्टआ जानायनि आगोल जोंनि कयेकजन लकेल लिडार दं उत्तम हाजवारि बिथांखौ आं वार्निं होनो सानो नोंथांमोना जुदि आरो नोंथांजों कयेकजन दङ सेला बेला नोंथांमोनहा जुदि एथबां जायगानि डेभेलपखौ सानोमोनब्ला नोंथांमोना मानो रायजो बे प्रजेक्टखौ लाबोनायनि आगोलाव मानो रायजो राजाजों सावरायाखै नोंथांमोना जवाब होनांगोन बेखौ नोंथाङा षड़यन्त्र खालामनानै बे गामिनि रायजो राजाखौ लिंनायफालाय सानै साथाम मानसिखौ लांनानै गावबुरा सन्थाखौ बदनाम खालामनाया नोंथाङा गनाय नङा दे बेखौ नोंथाङा थाल ला उत्तम हाजवारि नोंथाङा मोजां मावनो नागाराखै बे बाखि रेस्ट थानाय आं दहायबो बुंदों जे बाहाय 2000निफ्राय एसेल' हा दङ बाखि हा रेस्टआवहाय बे माने 1200-1300 बिगानि जिथु बाखि हा दङ बे हायाव जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोरबा रबार बागान औवा बागान गय बागान थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा नोंथांमोना बिनि सायाव बिबासना गैया नोंथांमोना साननो रोङा नामा सुबुं जिउखौ एथ' बोसोरनिफ्राय 1955 जोंनि बे ओनसोलाव माने जमिनदार आमोलनि आगोलनिफ्राय भारत स्वाधीननि आगोलनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना मा खालामनो सानदों दिनैहाय जों बिनि थाखायनो आन्दलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों बे मानि खामानि बेलाय मा खामानि बे नोंथांमोनखौ जवाब होनांगोन दे आं बेखिनिखौ बुंनांगोन आरो जोङो जोबनायाव बेखौनो बुंदों रायजोफ्रा जोंना एकता दं जों गण आन्दलनखौ लांबाय थागोन जों साब डिभिजन बिटिसिआवबो जों सेक्रेटारियावबो जों आन्दलन खालामगोन आरो नोंथांमोनहा जुदि बेयावबो जर जबस्ति बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन खालामनो सेस्था खालामोबा खिन्थु जों आयेननि बेबस्थाथिं थांगोन बेखिनिखौ बिटिआर सरकार go back बिजेपि सरकार go back प्रमोद बर' go back आदानि कम्पानि जोंनो नाङा आदानि कम्पानि go back आदानि कम्पानि go back जोलैनि हांगार जोबस्रांथों जोलैनि हांगार जोबस्रांथों बे हाखौ जों हगारा बे हाखौ जों हगारा जिउ गारगोन हा होबथागोन जिउ गारगोन हा होबथागोन आदानि कम्पानि go back